हाय एभ्रिवान नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंखौ मोनसे गोदान भिडिअ आं गोसो गोरबोजों बरायनायखौ बावनाय थालायबाय स' लोगोफोर दिनैनि ब्लग नोंथांमोननि गेजेराव लाना फैलायबाय आं मोनसे ओमफ्राय दिनैनि ब्लगानो जाहैबाय दिनैहाय आदा आलफ्रेडनि हाबा आरोना ओमफ्राय जों दायो जानो थांनो नागिरदों आरोना दायो मोनाबायबो सान हाबबाय आरोना ओमफ्राय दासो थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय बाजैमोनहा जोंहाना सिगांग्रोबाय आरोना ओमफ्राय माखासेया ओरै उनजों ओंखारबोगासिनो दंबावोना ओमफ्राय जोङो जाहैनायजों लोगोसे नोंथांमोनजोंबो सोरखौ लोगो मोनो एसे देखायनोसै स' नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांदो दिनैनि ब्लगखौ जा एसे हायो नोंथांमोनजों एसे माने सोरखौ लोगो मोनो देखायनोसै आरोना ओमफ्राय जोंनि लामायावसो दं आरोना ओमफ्राय दायो थांगासिनो नै एकदम खोमसि जाथारबाय आरोना एकदम जेबो नुला ओमफ्राय जोंना ओंखारनाया लेटद्राय जाबाय आरोना अब्लाबो थांनोसै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै दिनैथ' आदा मेहेरमोनबो दंफैयो ओमफ्राय लोगो मोनो ना मोना नायनोसै आरोना लोगो मोनोबा नोंथांमोनजोंबो देखायनोसै एसे रायज्लायनोसै ना लोगोफोर थ'दो लोगोफोर होनबा थांग्रोनोसै ना जेब्ला हाबा मोनहैयो अब्ला नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसैलाय थ'दो लोगोफोर फैबाय जोंहा एकदम लाइटफ्रा एकदम नुफैबाय जायगाफ्रा गेटफ्रा हाबजेनबाय वा माथो मानसिफ्राबो ओमफ्राय लोगोफोर नै आं ब्रादारजोंहाय भिडिअ लानो होननानै फैदों आरोना ओमफ्राय आंबो इसिबां माने पपुलार नङा नालाय ओंखायनो लाजियो अब्लाबो लाहैबाय आरोना आङो जास्ट एसे गावनि गाखोबो गाखोदोब्रा खुलुमबाय जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनबाय हाबायाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा नै थालायलायगासिनोसो दङ सासेबो इउटुबारखौनो लोगो मोना ना गखांजोबनानैसो सफैबाय जोंहा ओमफ्राय दा रावबो इउटुबारखौनो लोगो मोनला जोङो गैला थांजोब्बाय मेहेर दामोनखौबो लोगो हमनो नागिरलायदोंमोन गैया ओमफ्राय नै दायो लोगोफोर गेटआव बिराद मोजां साजायदों आरोना ब्रादारनि हाबाया बिराद साइज जादों ओमफ्राय नै लोगोफोर उनथिंजाय मालाय फट' लागासिनो दं आरोना जोंहाबो गेटआव दसे बेरायनोसै होननानै ओंखारबोदों आरोना दसे माने ओंखामबो मोनजाथ'वाखैमोन नालाय एकदम जानोसै दायो जानोसै रेडि जाबाय माने बिराद मोदानो जोंना लाइटआनो लोगोफोर जानायनि फाला जानोसै दायो जोंहा नै फुलग्राफ्रा दंखायो आरोना दायो जानांगौल' ओमफ्राय नै लोगोफोर जानोसै जोंहा ओमफ्रायो नैबे अमा ओमफ्राय नैबे बेसनजों सावनाय फान्थाव ओमफ्राय एकदम लाब्रा दालि फान्थाव बाथोन टमेट' बाथोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सासे जाबायानो ओमफ्राय आंबो जाना लासै ओमफ्राय नै लोगोफोर जाखांनानै आरो ब्रादारनि थानायावहाय फैबावबाय आरोना जोङो माने गय जानो थाखाय गय जायाबाथ' जाखाया नालाय बे ब्रादार आलफ्रेडनि बिमा आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर एकदम फटकआनो फटक भिडिअ'आनो भिडिअ' आरोना एकदम बे साननैसो आरोना फटकबो जोबला भिडिअ'बो जोबनाय नंला माने ब्रादारनि थाखायल' बे साननैसोआ ब्रादारनि जाजोबसिगोन इउटुब जा फेसबुक जा मा ओमफ्राय नै लोगोफोर हौवा गोदान हिन्जाव गोदान थानाय जायगाया बिराद मोजां आरोना लोगोफोर डेक'रेसनखौ आं बिराद फसायदों माने डेक'रेसनखौ बिराद मोजां बानायखादोंलै ब्रादारनियाव एकदम हेभिखा लाइटजोंनो एकदम समायजोबनाय आरोना लोगोफोर आरो मानसिफ्राथ' आयु डेन्जार फैदों आरोना हाबायावहाय मानसिफ्रा एसेबो खम गैखाया एकदम आरो जा फैयो गासिबो फटक लायाबानो थांखाया आरोना आंबो लाबाय ओमफ्राय आंहा माखासे इउटुबारफोरखौ लोगो हमनो होननानैसो गोसोथारमोन आदा मेहेरमोन रावखौबो लोगो मोनासै आरोना एसे लोगो मोनबालाय मोजां जागौमोन
रावखौबो लोगो मोनबोआसै आङो थांनानै ओमफ्राय गैया लोगोफोर खाफाल गैयाना बिसोरखौबो लोगो मोननो थाखाय खाफालबो नांगौ जायो एखमबा भाग्यबो खाफालथ' नङा भाग्य नांगौ जायो ओमफ्राय भाग्य गैया होननांगौ जाहैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर एकदम मालाय फट' खेबजानो होथारदों आंबो एसे लाबाय फट' लानानै फैबाय आरोना आंबो ओमफ्राय एकदम बिराद मोजां जानायफोराबो बिराद मोजां जाखादों दानिया आं बिराद फसायबोदों माने डेक'रेसनफोरखौथ' आयौ होननाङालै लोगोफोर जाय थांदों बिथांमोनाथ' मिन्थिखागौ ओमफ्राय आंनि भिडिअ नायनानै सोर माबायदि नुखो अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय ब्रादारनि डेक'रेसन खालामनायखौ ओमफ्राय लोगोफोर ब्रादारनि न'खौथ' रावबो नुवाखैना ओमफ्राय आं एसे देखायनि लोगोफोर नैबेनो आरोना गेटनिफ्राय हाबबोनानै बेबायदि आरोना न'आवहाय ओमफ्राय आंबो दिनैसो सिथ्लायावहाय बिसिनियावहाय फार्स्ट टाइम होनजायो आरोना दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आङो सिथ्लायावहाय न'आ वाइट कालारजोब आरोना गासिबो सोरगिदिं वाइट कालारजोब ओमफ्राय आंबो लामाजोंसो नुलांबाय थायोमोन आरोना लोगोफोर आं नायनायजों लोगोसे लोगोफोर नोंथांमोननोबो देखायबाय आरोना आं ब्रादारनि न'खौहाय ओमफ्राय लोगोफोर नै दायो थांफिननोसै जोङो ब्रादारजों फट' लाबाय भिडिअ लाबाय निमन्त्रन होखांबाय ओमफ्राय आङो माने इसिबां माने भिडिअखौ लाजोबनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै जोङो ओंखारफिनबाय थांनो थाखाय जोंना एसे गोजानबो जायो नालाय गामियाव थाबायनानै फैनाय नालाय ओमफ्राय दायो थांफिननोसै ओंखारबोबाय जोंहा आदा मेहेर मोनासो बहा थांब्रबखो गारनानै आं बिराद भिडिअ लानो गोसोथारमोन आदा मेहेर ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरो आं आसा खालामबाय आरोना बाय बाय